दिनै जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जोङो 40टा समस्तिनि सिङाव मोनफ्रोमबो साफ्रोमबो गावबुराफोरनि आरो हेडमेनफोरनि जा समस्याफोर बे समस्याफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनायनि जोङो मोनफा मोनफा प्रग्राम लादों आरो बिनिनो जोङो दिनै 14 नं चिरां दुवाराव लादों। साननैसो उनाव जोङो निसिमायाव लागोन। बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा लागासिनो दङ। बिनि गुबै अबजेक्टिभआनो जादों बिथांमोननि गावबुरा बिथांमोननि चार्टाराव डिमान्ड बायदियै गावबुराफोरनि दैनन्दिन जिबननि थांना थानायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ माबायदि बानायनो हागोन बेफोरखौ जों शेयार खालामलायदोंमोन आरो बिथांमोननि जा हाबाफारि बे हाबाफारिफोरखौ जोङो समाज जौगानायाव सान्थि गायसननायाव मोनसे जाथिया मोनसे जाथिजों गोरोबलायनायनि बेलायाव मा खामानि बिथांमोना मावनो हायो, बिथांमोना माबायदि दायित्व लानो हायो बेफोरखौनो जों शेयार खालामलायनाय जादों। गावबुरा बिथांमोनखौ जों माखासे समाव नुयो पलिटिकेल हान्जाजों बेबायदि लोब्बा थानाय माखासे गामियाव मोजां खामानि मावो बिथांमोन। जिखुनु मानसियानो बबेबा मोनसे नङा मोनसे पलिटिकेल हान्जाजों सोमोन्दो थाखायो, खिन्थु गावबुरा हिसाबै बियो मोनसे लयेल जानानै बिसार खालामनो गोनां जायो, नोजोर होनो गोनां जायो, गामिखौ दैदेननो गोनां जायो। गतिके बिथांमोना गाव गावनि जा इथिक्स बे इथिक्स बायदिनो खामानिखौ मावो। खिन्थु माखासे गावबुरा दङ बिथांमोना हयथ' इथिक्सनिफ्राय आन्द्रायोबो जानो हागौ। बेफोरखौनो जोङो माबोरै सुद्रायनो हागोन, गावबुरा बिथांमोननि गेजेरजों जों माबोरै समाजखौ दानो हागोन बेखौ लानानै जों सावरायदों। सार मालाबा समाव ओरैबायदि गामिफ्राव ओरैबायदि समस्या जायो, जाय समस्यानि थाखायनो बिथां गावबुरामोना बिराद खस्थ' लानांगौ जायो मालाबा समाव। ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना रिक्स लानानै गावसोरनि माबाखौ मावनो गोनां जायो। नाथाय बिसिनि जिउ खुंनायनि थाखाय माखासे राहाफोरखौ बिराद सरखारनि बिथिंनिफ्राय बिराद खम माबाखौ नुनो मोननाय जायो। जोंनि दिनैनि जा सावरायनाय बेनो दा बिथांमोनखौ जोंनि गभर्नमेन्टआ देग्लायनि 2025-26 मायथाइनि जा बाजेट, बे बाजेट सेसननि गेजेरजों गावबुराफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ जों माबोरै होनो हागोन बेखौ लानानैनो बै मेनलि बिथांमोना चार्टार अफ डिमान्डआव बेखौनो लुबैदोंमोन। बेखौनो जोङो बे देग्लायनि बाजेटआवहाय जों सोस'ना होनायनि राहा लादों आरो बेखौ जों शेयार खालामलायदों।